इमान जुदि नोंसोरो माने नोंथांमोना माने नाम गायनो गोसोबा मेख्ला सादर गाननानै मानो रोजाबनो हायाखै मानो दख'ना गाननानै नाम रोजाबदों नोंसोरो खुलुमबाय गाइस नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल थ' नोंथांमोनखौ आं मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिनो लानो सानदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायबानो जाबाय बे भिडिअ क्लिपा जादों जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि जि बरङाजुलि मा श्रीमन्त शंकरदेव सत्रनिफ्राय माने शंकरदेव सत्रआव जादों माने नाम गायनाय जादोंमोन आरो बे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो गिबियावनो तो नोंथांमोना मा नुखो एबा मा नुनो मोनखो बे भिडिअ तो नोंथांमोना नुबाय जे जोंनि बर' बिमाफोरा बा बर' आइजोफोरा मा खालामदों नाम हमनाय बा नाम गायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बे भिडिअ तो फारसेथिं बुंनो थाङोबा एसे दुखुनांथाव लाजिथावनाबो बुंनो नांगोन तो जिखि जादोआ तो जोंनि मानसिफोराथ' माने जोंनि बर'फोरा गोबां माने धोरोम लानानै दङ आङो रावखौबो टारगेट खालामनानै बुंनो सानाखै जे आमुक तामुक होननानै जाय रावखौबो आं टारगेट खालामना बुंनो थाङाखै आं बे भिडिअआव आंखौ हयथ' बे भिडिअखौ बानायनायनि थाखाय आङो निमाहा बिग्रोदों आं दा मोनसे बाथ्राखौ लानानैसो बे भिडिअखौ बानायदों आं बिथांमोननि माने धोरोमखौ आं टारगेट खालामनानै बुंनो सानाखै आं बाथ्राया बेयावसो जे जोंनि जिथु बर' आइजोफोरा मानो नाम हमनो गोनां जाखो नङा होमबा जोंहा फारसेथिं बुंनो थाङोबा जोंहा गुबै मोनसे धोरोम दंखायो नङा होमबा बे धोरोम थासेयावबो जों दिनैनि बे समाव मानो नाम हमनो गोनां जाखो दाख्लै बावैसो माने दाख्लै साननैसो सिगां जोङो नुनो मोन्दोंमोन लखिमपुर साइडनि मोनसे फेसबुक पेजाव नुनो मोन्दोंमोन माने रिहार्सल होगासिनो माने नाम हमनाय मायबा सत्रिय नित्य बायदिसिना बेबायदि जोङो नुनो मोन्दोंमोन फेसबुक पेजावहाय दायो नुलायबाय जोङो नै डिमाकुसिनिफ्राय जों नुनो मोनलायबाय माने बर' आइजोफोरा माने नाम हमनायखौ नुनो मोन्दों लाजिथावना माने लासिंसिंनि बाथ्रा जोंनि बर' आइजोफोरा खेराइसो मोसायोमोन बागुरुम्बासो मोसायोमोन नङा होमबा दिनै जोङो मा नुनो मोनखो माने नाम हमनाय नुनो मोनबाय आरो इमान जुदि नाम हमनो गोसोबा नोंथांमोना मेख्ला सादर गाननानै नोंथांमोना नाम हमनो नांगौमोन तो आं बुङाखै जे शंकरि धोरोमखौ आङो गाज्रि होनना बुङाखै मिथिबायना आं शंकरि धोरोमा बा शंकरदेब धोरोमा आं गाज्रि होननानै बुङाखै दै बेखौ बुजिनो लानाया मोजां आङो बेयावसो दुखु मोनदों जे जों नोंथांमोना इमान जुदि एसेबां जुदि माने नाम हमनो गोसोबा नोंथांमोना मेख्ला सादर गाननानै बिहु फालि लानानै नोंथांमोना गामसा लानानै नोंथांमोना मोसानो हायोमोन मानो नोंथांमोना आर'नाइ दख'ना गाननानै नोंथांमोना मानो नाम हमनो गोनां जाखो बहुद माने लाजिथावना नांसिगोन दुखुबो नांदों लासिंसिंबो नङा होमबा गावनिनो धोरोम दोङो राव दोङो मा दोङो नङा होमबा बे थासेयावबो माने दिनै नाम हमनायखौ जों नुनो मोन्दों बिदि जों मा जानो हारिया नङा होमबा